ताबो थाइसा जों बनि वेट नायलायनाय बुफां पुइला बिसिओ थाइ गायंगलाय वेट बुसगं आमो नायलायनाय जों गोथोंनो नायलायग्राना पुइला बनि वेट बुसगं 161 ग्राम 161 ग्राम अंखा ताबो ताइगायसा नायनाय जों ताइगायसा नायनाय 200 कुरि इनके कतरनो नायनाय 278 ग्राम इनके अमो वेट कमिमानि कारण दं अमो आरो त बुफां जतन सिगेना थाइब्रै थाइजाक ब थाइब्रै थाइजाक इनके जों ताबो रालायनाय ताबो का रानाय जों ब्रिक्स मेसिन बाय अमो ब्रिक्स मेसिन ताखौ अमो ब्रिक्स मेसिन जों नायलायनाय बोसोक दुइ रग नायलायनाय ओ मेसिन बाय जों ओ मेसिन बाय परीक्षा रग खालाय नायलायनाय ताबो दा रादि रालायनाय ताबो जों गोथोंनो रानाय गोथों बोसोक दुइ बा बोसोक खैनायनि बागै गोथोंनो रालाय दंलायो त्रिपुरायाव जों साइट्रास भेराइटि गोबां दालाय दंलायो बा गायलाय दंलायो बबा हामनाय बबा हामियांनाय अमो नायनायनि बागैसो दो तामानि बागै हिमालय जिनि आरो बरमरा काहाम हा दङ आथार मरा दङ हाइटाको मोटामोटी कालारंखा कालारंखा गोथों नायदिको yang अमो हिंका गोथों yang बिसिंका किन्दा कालार फाइ दंखा मननानि मते फाइ दंखा गोथोंनो सालायनाय जों दाबो गोथोंनो सालायनाय पाल कारण अब आंसाइजों सावैनाय तुइखा हिमा बेयंया अमो बागान खायनानि कक्सि तिनि बरमरा हा जरा राबार काया रक दङ खसाइ मांखा मुखानि आं फाय बो खाताय अमो बाइसे राबार ना मा रोख्लायनाय ति खसायनाय दिबा राबार बातायलायनाय रोख्लायनाय या रोख्लायनाय कतंया रोख्लाय मा लम्बा आरो राबार बसे कामलाना दा जना कैसा खसा फाइदे एकदम फर्स्ट क्लास नाबु खसा फाइदे नाबा दे एकला जों गोथों फालिमानो आनो सानो रिदि ता नो आंखा बुआ गराता सानो मुसु खिया ओरसि मानो बुरि दां नासिंनि तंलिया दो हाय रक्ता को इनका ताकु संसें राहायंखा फाइदि जों सालायनाय लायनाय हा एक मोसाम्बि Vietnam मोसाम्बि अमो अकन बायना जामो Tekesnya nang kubले. Kaisa to nung mesina. Are ka wazon ta ko. Nung mesini kiklanya narga tang nai ble butoy. Sade subai. Kuthung asak tu thogo. Ni ara. Ni mesin ta mosa nung ma phunung nai ble. Mesin ta mosa. Bukur siksa zakata. Bukur za moya kuba bukur za. Mesin. Kau kotor lah raya tu apa? Ranai to. Kaisa. Mesin kiklay. Kotor bo ranai nono trubu sari nai. Ngarawi hai kiklay to nyable. Boro order kamu putu. Araru. Araru na. Oh hudiu ko. Hudi kaham ka hudi. Kaham ko. Mesin bung utama. Bricks mesin. Bricks mesin. Om baklay. Om mesin baklay busuk khoi. Aman hisab manta. So to bepak busuk to Tripura. Busuk kezi. Ni pali bai suma hai. Kaham ka kotor. Kopsa. Bricks mesin thang lai tong takut apa? Ngaji talai. Ngaji. Yang ini. Kalau di. Ngaji. Neng ka anu punong gimana? Bisa ditakat kiklay sama tadi. Yang saya takat sama tadi kami kayak. Ngaji. Mungkin tuh 10 মানে কই তখন যথেষ্ট তাও ফাইদি কমন না ইয়া 10 আরে এই দিকে যে কোন সাইট্রাস এই দিকে চলো আর দিকে চাই মাখা আই তাকো সং এই দিনকা ন সাইট্রাস চাই মানে হেন ফরেস্ট ডিপার্টমেন্ট এসগুলো এক্সপার্ট নে দা হ্যাঁ এমনি সে ফরেস্ট ডিপার্টমেন্ট নি দায়িত্ব দङब কাইসা অফিসनि দায়িত্ব दङ তাকো অসীম কলাই তাবो जों कमन न थांनाय ना 278 ग्राम थांनाय ताकु सं सिनि बथाय मन माने मास काइसे अंका कमन क्लास मांखा बेलाय खान बालु खा मन माने कुथुम लाई मालाया 300 kana ताइसा सादि आमो होरा दे तिकार पूरा दंबाय तुइका गेले पाइका खुजै दंखा काइ मानो आं काइ मान खाबले बा आनार फांमा दङ बसा दङ काइ मानो तम रिखा नायगि तालाय थपसारि खावङ Berarti kata tasnya apa orang ta? apa mon lai kha मन मासे लाय Baik kan masalah yang tak baca.
जों दिनै साइट्रास भियेटनाम अलटाइन माल्टा जोंनि तिप्रा हावा बुसुक दै नायलाय माने बुसुक खै नायलाय माने आनि ताकुक सं बुकुक सं सावो जे अब चा बेलायखानो गुतुइ काई मानो ताबो बियारिं बुसुक गंनाय बा बुसुक थाइनाय बुसुक बुफाङो कुप्लुंका थाइ दंनाय आबोनो जों ताइ 6 मान्थनि परे जों नायलायनाय